Guys, welcome to my YouTube channel Escape Vlog. Noi लोगोफोरजों दिनै जोंनि सिमेन्ट सापरि आनसलिक मन्दिराव बाथौ आनसलिक मन्दिराव फैबाय ओमफ्राय फैनानै दा इयाव मिटिं जादों मानि थाखाय जादों माबोरै जादों बेफोरखौ खोन्थालांजोबगोन ट्रान्सफार भिडिअ खोन्थालांबाय थाबानो जाबाय नै लामाया बेनो आरोना आनसलिकनि थांगासिनो दं गारिफोरखौ इदि दोनबाय ओरैजाय दोनबाय आरोना गारिफोरखौ मानसिफ्रा फैगासिनो दं आरोना फैगासिनो मानसिफ्रा लेखा फानगासिनो दं मिथिंजाय बाथौ थान्दै आरो आर'ज मिन्थिना लानो थाखाय खावलायनाय जाबाय फिरफिला बिरबाय नैयाव लामाया बियो ट्रान्सफार बेयाव लिरदो सेथि मागो फोरबो फालिथाय लिरदो आरोना इयाव लाखिगासिनो दं सिङाव बे हाबाफारिखौ दैदेननाय आफादगिरि आरो नै बेयावनो जोंनि मन्दिरखौ आनसलिक मन्दिरखौ दैदेनलांनाय साफ सिखोन खालामना लाखिनाय ओमफ्राय दौरिया थायो बेयावनो आरोना बेयावनो थायो ओमफ्राय नैखो इयाव थायो फुङावनो दुगैनानै बेफोरबायदि साफा खालामो मन्दिरखौ जोथोन लाखियो माने नायबावगासिनो दं जोंनिनो मिहिनि सार ओमफ्राय सारनो मान बावनानै सारा बिबुंथि लाखिगासिनो दं ओमफ्राय आरो दा गोबां बोसोरनिफ्रायनो खामानि मावबोनाय आनसलिकनि खामानि मावबोनाय सार आदामोननोबो आरनाय बावदो नैबे जोंनि सिमेन्ट सापरिनि आनसलिक बाथौ आरोना ओमफ्राय नै बाथौ दौरि थायो जोंना दौरिफा आरोना इखो दौरिफानो ओमफ्राय नै बिथिंजाय मानसिफ्रा बुरजा सारा बिबुंथि लाखिगासिनो दं जानाय लोंनाय सोलिगासिनो दं ओमफ्राय दा जागासिनो दङ मानसिफोरा बिराद बुरजा सिङाव थांथ'वाखै सासेना ओंखाम जानो नागिरनायाव मिटिं सिङाव दंमोन नालाय मिटिंनिफ्राय बायहेरायाव फैनानै गावनि सेन्टारखौ नायबाथाय सेन्टार लानो खोन्थाना थाबाय दानि जोंहा बिराद बोरैबा मोनगासिनो जोंहा दुखु मोनगासिनो आरोना दुखु मोननायफोर फैगासिनो दङ दा जोङो मिटिंआव फैनानै ओंखाम जाबाय ओंखाम जानानै सारमोननि बिबुंथि आरोना जेरै सार आरो गोबां आफादनिफ्राय फैनाय बिसोरनि जों बिबुंथि खोनासंबाय जों गोबावानो जाबाय आरो भिडिअखौ नायनानै